जों जत थाइमानो प्रासाद जत थांगा नांनाय जों जेनेरेल नगर पंचायत जाय एडिसि हेगावै जों जत रखा थांसा खालायै माल बाक्सा खालायै जों कायसा ते कायसा याक बायाक मानजुलावै जों खोनानि जनसभा मोजांनि बागै फैजौ अआम ताइनि खाजानि ताखुथाय बुकुं दं खोना 12 मार्च 2022 अखालो सिनि आगरतला हाजोआव सिनि आस्ताबल मातो कायसा कत लोगोथ पान्दांनाय अ पान्दा फाइमानि बागै अआम ताइनि खाजानि ताखुथाय बुकुं दं कबं मंया फारजाव आगरतला आस्ताबल मातो अ पांडाव फाइमानि बागै जत एलाकानि हेके तीर्थनि प्रसार नौका मुंया फारदो खोना चिनि आस्ताबल मातो कायसा कत लोगोथ पान्दांनाय गाय थावले दै Bobagrani tui bangga edisiwa direct pan unna pogoromo elembago tijona siedina
Bugano ke benta, kebama bororo, bugano sejata, kebama netaro, bugano hanya salaika. Kebama riro, bugano ke benta, kebama bororo, bugano sejata, kebama netaro, bugano hanya salaika. Buraro, kumpan kandiri, bukan dalam sokong. Sikwa sikiro, palit nai, kau diwasalaika. Buka buka maya, buka hari kejar kejar, kai hai palai hai.